दिनै अस्ट्रेलियानि सिडनीआव थानाय इन्टारनेशनेल कन्वेन्शन सेन्टाराव 67थि कमनवेल्थ पार्लियामेन्टारि कनफारेन्सनि बेखेवजेननाय हाबाफारिया जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो भारत हादरनि थान्दै जानानै थांनाय आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा। एंगेज, एम्पावर, सस्टेन, चार्टिं द कोर्स फर रेजिलिएंट डेमोक्रेसी बे मोन्थोरजों जानाय कमनवेल्थ पार्लियामेन्टारियान्सफोरनि देरसिन जथुम्मानि गेजेरावनो मोनसे 67थि CPA जथुम्माखौ निउ साउथ वेल्सनि पार्लियामेन्टआ बानजायदोंमोन। द'जिस्निथि कमनवेल्थ पार्लियामेन्टारि कनफारेन्सनि थान्दैफोरखौ बरायदोंमोन। कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशननि आफादगिरि मानगोनां बेन फ्रेंकलिन MLC निउ साउथ वेल्सनि लेजिस्लेटिभ काउन्सिलनि आफादगिरिया बेनि अनगायैबो निउ साउथ वेल्सनि बुंथिगिरि मानगोनां ग्रेग पाइपार MP आरो निउ साउथ वेल्सनि गाहाय मन्थ्रि क्रिस मिन्सआबो बरायदोंमोन। जथुम्मानि जागायजेननाय हाबाफारिनि उनाव पार्लियामेन्टारि हाबाफारि आरो खान्थिनि सायाव बायदिसिना आयदानि सायाव सावरायमेलबो जालाङो होनना मिथिनो हादों। बेबायदि हादरनाङारि थाखोनि जथुम्मायाव हादरनि थान्दै जानानै सासे बर' फिसाया बाहागो लानो हानाया थारैनो गोजोनथाव बाथ्रा।